नै लोगोफोर जोंहा लाफा खानो नागिरदों नै लाफा बारियाव फैबाय लाफा मैगं खानो नागिरदों नै नानियाबो हास'गासिनो बासै हाय लोगोफोर नै जोंहा बारियाव लाफा मैगं खादों नै लाफा खागासिनो लोगोफोर ओइ नै बाजैजों नानि आंहाबो नै लाफा हास'गासिनो लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर लाफा हास'दों ओइ नानि गाग्लिलाबायनाङा नै फिसाजोआ गाग्लि गाग्लि होनो नागिरो लोगोफोर ओइ नानि सुगाफ्रांगोन जोंहा हागासिनो नै लोगोफोर जोंहा दा लाफाखौ खाखांबाय नै दुन्दिया बिलाइ सामब्राम बिलाइबो लाबाय खाखांबाय लोगोफोर इनै बाजैनाबो थाबायलांबाय लाफा मैद्रु जानोसै नै लोगोफोर लाफा खाखांनानै आङो मुला फुनो नागिरलायबाय आरो लोगोफोर अमानो होनोसै नै अमानो माइरंजों रुनो नागिरदों लोगोफोर नै जोंना मुलाया अमानोसो फोखायो जोंना लोगोफोर मानसिया बारा जानो बाखायो जानोनो जाखाया अमानो फुना होजोबो लोगोफोरनि आं दा मुलाखौ फुनो नागिरदों आरो अमा आदार रुनोसै लोगोफोर अमायाबो बुरजा जानानै दं नालाय दासान्दि माब्रै बोबाय बायनाय मासे ओमफ्राय आंनियानो मानै जाबाय आरो दाख्लैनि फिसाजों ओमफ्राय मासे गिदिर ओमफ्राय आब'नि मासे लोगोफोर मुला फुबाय आङो अमानो रुनो थाखाय जोगोनारासो सेहेरा जादों जोगोनाराव मटर बिफां होफादों आरो लोगोफोर जोगोनार बारियाव न'नि जोलैखा जोगोनाराबो नोगोद थाइदोंमोन सेमोन बेनि जोलैखौनो दोनदों आरो जोलैनो दोनदों आं दा मुला फुनोसै लोगोफोर अमा आदार रुनो मुला फुदों आंहा सनाफोर जि रोजा फोखादों नोंस्रा गुनिया मुलाखौ अमानो होनो थाखाय नै लाइन लाइन होदों आरो लोगोफोरनि बिनिया बेदरा एसे गिदिर गिदिर थांबाय आरो आं बै फिसा फिसाखौ बारा फुवासै फिसा फिसाया एरा नालाय लोगोफोर आङो नै दा बेदर गिदिर गिदिर गोनांखौ माखासे फुसिगोन आरो नै सनाफोर नै लाफाया जि सेहेरा बिनिया बे बेदर गिदिर गिदिर गोनांनिया आयु थांखाबायमोन नै लाफा बेसरबो होफादों नै ना बेदर गिदिर गिदिरखौ माखासे फुबाय लोगोफोर लोगोफोरनि आङो बुरजा फुबाय मुला बेदर गोनांखौबो नै ओमफ्राय नै गोरलै गोरलैखौ एसेल' फुबाय रुनोसै आरो एमा नोंबो हागोन नानिया
हाफानोसैना अमानो मुला फुनाया बुरजा मोनबाय लोगोफोर आं एबार थौआव रुनो बस'नोसै गासिखौबो लोगोफोर मुला अमानि रुना बिदि बस'जोब्बाय आङो एसे बुरजा जाहांबाय आखाइ बौगोन मा आखाइ मुला हादों आदा ने बिनानावखौ सोंहरदों बिदाया मा हादों होननानै नै नानिया मुला हास'दों नै एसे बुरजा बस'बाय नै बस'बावनांगौ दं लोगोफोर आङो बस'बाय थानोसै दा रुबा दिन्थिगोन आं लोगोफोर बस'नानै लाग्रोजोबनोसै गासिखौबो मुला बिफांखौ बे अमा गोदाना गाबहरबाय थायो डिस्टार्बथार लोगोफोर आङो मुला मैगङाव नै माइरं एसे होनानै रुबाय अमा आदारखौ दोनसै मोनबाय थाथोंसै नै खोबनानै दोनबाय आङो आराम रुबाय आङो अमा आदारखौ लोगोफोर लोगोफोर आंहा अमा आदार एरि रुखांबाय एबार ओंखाम ओंख्रि संसै नै दुगैखांबाय रेडि जाबाय लोगोफोर ओंखाम ओंख्रि संसै आंहा सानजौफुनि दहाय लाफा खानाय बेखौबो संसै खुमब्रा जानोसै लोगोफोर खुमब्राजों दाउ खुमब्रा हाननानै ला खुमब्राजों दाउ संसै लोगोफोर खुमब्रा संबाय नै दाउखौ फ्राय खालामग्रोबाय खुमब्रायाव होनो खुमब्रायाव दाउ होबाय लोगोफोर फाइनालि आंना खुमब्राजों दाउआ मोनबाय खुमब्राजों दाउ संथार लोगोफोर नै आङो दा लाफा मैद्रुखौ संबाय खुमब्राजों दाउआथ' मोनखांखाबाय लोगोफोर नै दै एसे होबाय आङो लाफायानो गोरलैखा दासो खागानै खादों आरो नै मोननोसै एसे बिदै सिथेब सिथेब दोनसै आरो दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय गोजोन्थों सनाफोर।